हेलो लोगोफोर खुलुमबाय। दा दिनै आं मोनसे खौरांगिरि मेल नुदों लोगोफोर। बे खौरांगिरि मेलखौ सोर लेंदों बा सोर बुंदों, दा बिथांनि नामानो जाहैबाय जन गजिर। दा बे बिथाङा सोरनि सायाव लिंदों खौरांगिरि मेलखौ, दा बे जाहैबाय सोरबा साराय होननाय बिथांनि सायाव बिथांमोनहा खौरांगिरि मेल लिंदों। दा खौरांगिरि मेल लिंनायाबो माब्रै लोगोफोर, माने मोनसे फिसा खोथायावनो बिसोरो माने खौरांगिरि मेल लिंदों आरो। दा बे खोथाया जाहैबाय प्रमद बर' बिथां आरो लरेन इस्लारि बिथांमोन सानैखौ बुंदों जाहैबाय माने बिथांमोनहा बर' जाथिखौ फानबाय, एनडिएफबिफोरखौ बिदा फंबायफोरखौ थगायबाय। माने बे मोननै पइन्टआवनो दिनै बिथांमोनहा एकदम खौरांगिरि मेल लिंनांगौ जादों, नङा होमबा? दा दिनै बिथांमोनहा बे खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायनो सानदों बर' रायजो राजानि सिगाङाव? दिनै सोरबा साराय बिथाङाल' होननाय नङा बर' रायजोखौ फानबाय, एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ थगायबाय होननानै। जोङो गासिबो बिटिसि रायजोनि साफ्रोमबो बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनहानो दिनै बुंगोन बिथांमोना बर' जाथिखौ फानबाय, एनडिएफबिफोरखौ दिनै थगायबाय। बेल' बुङा, समग्र बर' रायजो राजाफ्रानो दिनै बुंगासिनो दं दिनै नोंथांमोनखौ मानो आसि थुयै थुयै बुंनांगौ जादों, अब्लाबो नोंथांमोनहा दिनै बर' रायजो राजाफोरनि बुंनायखौ मानो बुजियाखै? बे मेन पइन्ट। दिनै नोंथांमोनहा बर' रायजो राजाफोरखौ बिराद गोजोननाय फैबाय होनदों। बबे जायगायाव गोजोननाय फैदों? बिटिसि रायजोनि गासिबो बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरनाव हाबनानै सोंहै। आरो एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ नोंथांमोना थगायाखै बुंदों। मानो थगायाखै? नोंथांमोननो मोनसे प्रुफ नांगौ। मानो थगायाखै? थगायाखैमोनब्ला दिनै मानो बिटिआर एग्रिमेन्टनि उनावबो दिनै मानो जोंनि बिर जोहोलाव बर'नि थाखाय जिउ बाउसोमग्रा एनडिएफबि बिदा फंबायफ्रा दिनैसिम मानो उदां जानो हायाखै? रन्जन दैमारि बिथाङा दिनैसिम मानो उदां अख्राङाव फैनो हायाखै? जों रायजो राजाफोरजों मानो दिनै नुजानानै गावनि सुखु दुखुखौ बेंफोरनानै होफैनो हायाखै? होमबा बेनो नोंसिनि थगायैया बुरबकफोर। बिदि नंखाय खोथाखौ नोंसोरो खौरां मेल लेंथुमबाय, बेयाव मा लाब जाखो? नोंथांमोनाथ' बेखौ गावसोरखौनो फाननानै लानायसो, बर' रायजो राजाफोरनि सिगाङाव नोंथांमोननि गुबै महरखौ दिन्थिनायसो, नङा होमबा? आरो नोंथांमोना बुंदों दिनैहाय बिराद गोजोन जाबाय बिटिसिआव, माने जेरैबो फारसेनिफ्रायनो डेभेलप जाबाय। डेभेलपखौ नों खिथानो रोंगोन बुरबक? डेभेलपआ माखौ बुङो? आरो गोजोन होनदों, गोजोना माखौ बुङो नों बेखौ खिथानो रोंगोन? दा इसिबां जुदि सान्थि गोजोन जाबायबा, गोजोना जुदि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव बा बिटिसिआव सान्थिया जुदि सौफैमारबायमोनब्ला दिनै मानो बिना दायाव मा होनो बै दाख्लि इनकाउन्टार खालामजानाया जनक बसुमतारी मोनहा दिनै मानो इनकाउन्टार खालामजाखो बिना दायाव? दिनै मानो बर' रायजो राजाफ्रा गावनि सिक्स सिडुलनि सिङाव थानाय जायनाखि मोनथायफोर, बेफोर मोनथायफोरखौ लानानै जायनाखि जोंनि आइ आफा बर' रायजो राजाफ्रा गोबां हादानाव थानाय, बे हादानाव थानाय गावनि मोनथायाव थानाय आइ आफा रायजो राजाफोरखौ दिनै मानो होखारनानै इभिकसन खालामनानै नोंसोरो दुखु दाहाजों भुगिहोखो? नङा सानदोंबा नाय, आं साइड फारसेयाव भिडिअ होगासिनो दङ। दिनै बर' रायजो राजाफ्रा मानो हालाय हाफाय जाखो, नङा होमबा? दिनै मानो बिना दायाव मानो इनकाउन्टार खालामजाखो? बेफोरखौ नोंस्रा मेलेम गैया? बेनो जाहैबाय नोंसोरनि बिटिआरनि गोजोन सुक्तिया। बे थगायनाय नङा, बर' जाथिखौ फाननाय नङा बियो। मा बेलाय बर' जाथिखौ फाननाय नङा बियो? दिनै मानो नोंथांमोनहा जुदि मोजां खामानि मावदोंब्ला नैबे भिडिअआव नाय, उनाव भिडिअआव होगासिनो दङ, मानो नोंसिनि फ्लेगखौ बर' रायजो राजाफ्रा नोंसिनि
बिटिआर सरकारनि प्रमद बर'नि फ्लेगखौ मानो सावगासिनो दं, मानो खुद्रिदों, दिनै मानो बर' रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर ओंखारनानै मानो थाखाय जास्टिस बिनांगौ जादों बेफोरखौ बुजियाखै बुरबकफोर। नोंथांमोनहा नंगौ खोथाखौ बुङोबा UPPLआ मा जायो, खर' थिखिनियाव अर जोङो, गन्थङाव दै हाबो। लाजिनो सोलोंदो बुरबकफोर, नङै नङै खोथाफोरखौ बेफोरबायदि एकदम खौरां बिल लेंलाबायनानै नोंस्रा बरनामसो लासिं सिंसो। बुंनो थाङोबा नोंहा सारायजों पार्सनेल ग्रास दं, बिनि थाखायनो नोंसोरो खौरांगिरि मेल लेंदों। दिनै नोंथांमोनहा पलिटिक्सनि खोथा लाबोयोबा मा होनो, पार्सनेल खोथा बख'नानै गाज्रि गाज्रि पार्सनेल खोथाखौ बख'नानै नोंसोर मा खालामो, बेकग्राउन्ड होलाबायनानै केरियार नस्थ' खालामनो नागिरो। खिन्थु बे नोंसिनिसो खथि। दिनैहाय BPF दोलोनि हान्जाफ्रा रावनिबो केलेंकारिनि सोदोब बाहायाखै। पलिटिक्सनि खोथाया पलिटिकेलजों लांदों। नोंसिनि बायदि माबा मोनसे बुंनांगौबानो एकदम नारि केलेंकारि, माबा मोनसे एकदम गाज्रि सोदोब, बेनो जाहैबाय UPPL हान्जायाव गोरों दं होननाया। दिनै UPPL हान्जायाव जुदि गोरों मानसि दंबा दिनै मानो जोंनि बिटिआर एग्रिमेन्ट नोंसोर लाबोनाया दिनै मानो बिदि लरग' थरग' जाखो? दिनै मानो बर' जाथि, बर' हारि, समग्र आइएफआ रायजो राजाफ्रा मानो दुखु खस्थ'जों मानो भुगिनांबावगौ जाखो? आरो बुरबकफोर, नोंसिनि बै समाव गिदिर गिदिर प्रतिश्रुति होनाया, समायखिरा होनाया, 1 भट 1 जब, लाजिदों। बिटिआर जानायनि उनाव सुइजारलेण्ड नायनो थांनांला होनदोंमोन प्रमद बर'आ, लाजिदों। बबाव सुइजारलेण्डआ माखौ बुङो नोंसोर बुजिगौ। सुइजारलेण्डखौ नोंसोर नुफेरदों बुरबकफोर। दिनै जुदि नोंसोरा जुदि खर'आव मेलेम दंबा दिनै मानो बर' जाथिया बिदि जाखो, दिनै मानो बे अबस्थायाव फैगासिनो दङ? जाम्बा बुरबक साला प्रमद बर'नि खि जाग्राफोर, नोंसोर सासे सानै मानसिया लाख लाख थाखा मोनजानानै सान्थि जाबानो नोंसिनि बे बर' रायजो राजाफोरनि सान्थि जाहैबाय। जाम्बाफोर, बे नोंसोर सानै साथामनि गोजोननाय जाबानो बे समग्र बर' रायजो राजाफ्रा गोजोननाय जाहैबाय ना मा बुङो रायजोफोर? आरो NDFBखौ थगायाखै होनदों नोंसोरो। NDFBखौ जुदि थगायाखैब्ला NDFBफोरनि मोननांगौ रिहेबिलिटिया दिनै माने लन जाखो? सिन्था खालामलाय। दिनै बिथांमोनहा बर' जाथिनि थाखाय थै गारनो हाबाय। बै समाव लेवार बेलावनि आदार जानांबाय बिथांमोनहा, गावनि जिउखौ बुलि होनांबाय, बिदा फंबाय बिमा बिफाफोरखौ गारनानै दुखु खस्थ'जों सैनांबाय। दिनै बिथांमोननि रिहेबिलिटिया रिहेबिलिटिनि नामाव नोंथांमोना लनसो होबाय बिसोरनो। बे थगायनाय नङा बुरबकफोर। दिनै साफ्रोमबो जोंनि बिर जोहोलाव NDFBफोरा, बिदा फंबायफोरा, जोंनि बर' जाथिनि नांनाया बे 4 लाख लननि थाखाय नांदोंमोन। होमबा बिसिनि इयुन, बिसिनि लाइफखौ नोंथांमोना दंस' खालामदोंना खालामाखै? दिनै बिथांमोनहा थाइसे थाइनै जेनेबा रिहेबिलिटि मोनबाय होननानै खुसि जादोंमोन, माबा मोनसे सुबिदा खालामनो रोंदोंमोन। जाय सासे सानै मोनदों बेबो 100आव 25%ल' मोनदों। होमबा दिनै फैयै फैयै बेबो दिनै मा जाफैखो? लनसो जाहैबाय। होमबा जाय मोनदों बिथांमोनाथ' दिनै, जाय बाहायनो रोंनाया बाहायबाय, जाय बाहायनो रोङै बेथ' ओरैनो लाब साब सेस थांबाय। बेखौथ' लन होननानै सानाखैमोन बिथांमोनहा दिनैसिम। दिनै बिथांमोननि गेजेराव लननि नटिस फैबाय। बिथांमोनहा जुदि सुख'नो हायाब्ला बिराद डेन्जार जागोन, बेखौ साननानै लाखा। आरो NDFB बिदा फंबायमोनहाबो सिन्था खालामनानै नाय, नोंथांमोनहा थगायजाबाय थानो नांला। आरो थगायजायै दिनै नोंथांमोननि लाइफआ मा जालांगासिनो दङ? समा बारलांगासिनो दं, थगायजागासिनो दं। लास्टआव नोंसोरो मा जागासिनो दङ? बोरायनानैसो नै थैलायनो थांगासिनो दं। होमबाबो दिनै नोंसिनि लाइफआ 0। होमबा नोंथांमोनाबो सिन्था खालाम। ओरै फारफा जाबाय थानो नाङा। नोंथांमोनखौबो आंनि गोसोजों खावलायदों। नोंथांमोना मोजां सम बोथोरखौ हास्थायदो।
बे थगायग्रा सरखारजों थानानै नोंथांमोनहा मा मोनबावनो आरो बेसेबां थगायजाबावनो आरो बे खेथ्रआवबो जुदि बुजिनो रोङाब्ला जोंनि बर' हारिजों लोगोसे नोंथांमोनाबो सेस बेखौ हले बुजिखादो दिनै नोंथांमोनहा लनखौ जुदि सुख'नो हायाबा मा जागोन बेखौ नैबे खर'आव सानखादो जोंनि बिर जोहोलाव बिदा फंबाय एनडिएफबिफ्रा दा आङो बेखौ खावलायनो लुबैदों आरो नोंथांमोना थगायाखै होनदों थगायाखैब्ला दाखालि बावैसो मा जादों 10था कलेजखौ प्रफेन्सियेलाइज खालामबाय होननानै प्रमद बर' बिथाङा फोसावाखैमोन निउसाव नुवाखैमोन नोंथांमोनहा पेपाराव नुवाखैमोन नामा जोंनि जायनाखि कलेजाव मावनाय फोरोंगिरि बिथांमोन प्रफेसारफोर बिथांमोना बेसेबां अमा जादोंमोन बेसेबां रंजादोंमोन बेसेबां मोसादोंमोन देक दामनानै अखा थंब्लेर मोसादोंमोन थरखा गावदोंमोन दिनै बिथांमोना फैयै फैनानै मा मोनफैखो नैबे फाइनालाव दिनै कलेजखौनो खुनु गभर्नमेन्टआ आखायाव लानो हाला होमबा बेसेबां गिदिर थगायनाय बे थगायनाय नङा बुरबकफोर बेनो इउपिपिएलनि सैथोआ थगायनाया जाहैबाय इउपिपिएलनि सैथो रायजोफोर बेखौ हले गोसोआव लाखा आरो दानाथ' हमजाबाय दा पेपारे कागजे नुफिनबाय प्रुफफोरखौनो मोनफिनजोब्बाय दाना प्रमद बर' बिथाङा मा होफिनलायखो दाना नेक्स्ट इयाराव जाहैगोन मोनसे एमेन्डमेन्ट बिल लाबोबावगोन जाहैदों दा बेयावसो जाहैगोन गासैबो कलेज फरायसालिफ्रा जागोन होनलायबाय होमबा बे थगायनाय नङा बिथाङा दिनैहाय इलेक्सननि थाखाय बे खोथाखौ बुंफिनलायबायना जाहाथे बिथांनो मानि बेफोरबायदि होननायाव बै फैगोन इयाराव फैगोन नेक्स्ट इलेक्सनाव बिथाङा देरहानांगौनि मा जाहैखो देरहानांगौखौ लानानै रायजो राजानिफ्राय इलेक्सन लानो थाखाय बिथाङा बे खोथाखौ बुंनांगौ जालायबाय होमबा बेफोर थगायनाय नङा जाम्बाफोर खिसौलाग्राफोर जोलैनि हांगारफोरसो नोंसोरो बर' जाथिनि थै सोबग्रा माथो बुंनांगौ नोंसोरखौलाय नोंसिनि खौरांगिरि मेलानो बिदि जायो बुरबकफोर पार्सनेल आदुवाफोर आरो दिनै फैयै मा जाबावदों दिनै इउपिपिएल सरखारलायनो दिनै इउपिपिएल सरकारा दिनै मानो क'क्राझारावनो इउपिपिएल केन्डिडेटखौ मानो होनो हादा दिनै मानो क'क्राझारावनो एनडिएआ बिजेपिनि केन्डिडेटआ नङा होमबा दिनै मानो बिजेपिनि केन्डिडेट जाखो बुरबकफोर होमबा बे बिजेपिनि केन्डिडेटनो जोंनि बर' जाथिया सोर भट होनांगौ जाखो रायजो राजाफोर नोंथांमोनहा बुजिनो सोलोंदो इउपिपिएलआ जाहैबाय बर' हारिनि बिराद डेन्जार मा होनो कम्पानि बर' जाथिनि बिफद बर' जाथिनि सुथुर जोंनि सेंग्रा सिख्ला बर' लाइमोन आइ आफा रायजो राजाफोरनि थाखाय सुथुर फोजोबस्रांग्रा मोनसे कम्पानि दिनै बिजेपिजों बिसोर मा खालामजादों अब्लाबो बिथांमोना दिनै बुजिनो नाजायाखै बिजेपिया बबे लामाजों लांगासिनो दं बर' जाथिखौ बिथांमोना दिनै बुजियाखै आरो बुजिनानैबो मा जादों बिथांमोना मा होनो थाखा फैसानि उन खारफानानै बिथांमोना दिनैसिमबो सिनायनो रोङाखै होमबा बेसेबां गिदिर गोरोन्थि नोंथांमोना बियो साननो रोङाखै साननो सोलोङाखै बेखौ नोंथांमोनहा दिनै बिजेपिया मा खालामगोन मा सानदों बिसोरनि खर'आव मा दं नोंसोर मा बुजिनो दिनै बिजेपिया जोंबायदि फिसा फिसौ आन्चलिक दलफोरखौ मा खालामगोन बिथांमोनहा एकदम थेर बेथेर खालामनानै मा खालामनो सानदों बिटिसियावबो बिथांमोनहा गावसोरनि राज खालामनो नागिरदों बर' जाथिखौ फोजोबनो नागिरदों बेखौ नोंथांमोनहा बुजिदोंना बुजियाखै गावसोर राज जाखांनायनि उनाव नोंसोरबायदि इउपिपिएलनि सासे सानै लिडारफ्रा इउपिपिएलनि खि जाग्राफ्रा मा जागोन हेमन्त बिश्व शर्माजों बल बायदि जोगदाव जाजोबगोन समाल' फैग्रोथों आरो नैबे एमपि इलेक्सनाव नोंसोर जेननायनि उनावनो नोंसिनि सरकारा थेम बायबाय बे बिटिसिआव इउपिपिएल होननाय बुस्थुआ थानाय नंला दा नंखायनो जोंनि आइ आफा रायजो राजा बिथांमोना दिनैनि दिनाव मोनथिखा हसिखा खुनु मानसिनो इउपिपिएल सरकारनो बिजेपि सरकारनो भट होनो नाङा दे रायजोफोर आं बेखौ आंनि गोसोजों खावलायबाय दा नोंथांमोनाबो साननो रोंनांगौ साननो रोङै नङा गासिबो बुजिनो रोंनांसिगौ
दा खौसे जानानै जोङो बिटिसिखौ बासायनांगौ। प्रमद बर' सरकार हाथाव इउपिपिएल हाथाव बिजेपि हाथाव जोंना मा जानांगौ बिपिएफ सरकार जों दानांगौ। बिथांमोननि सरकारखौ जाहा जेरैब्लाबो फेजेननानै मा खालामनांगौ बिटिसिआव मोनसे गोजोन थासारि दानांगौ। बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरनि गांनाय उखैनायफोरखौ जाहाथे नैबे फैगोन सरकारा माने आबुङै सुफुंनो हायो आं बेखौ आसा खालामबाय। दिनै बेखिनिल'नोमोन लोगोफोर भिडिअ'आ दा एसेयावनो दोनथ'बाय। जोबनायाव खुलुमनाय जासिबाय। थेंक इउ।